खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनखौ गासैबोखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोङो रायज्लायगोन आजिखालिनि सेंग्राफोरा माने फंसे बाथ्रा खोब बुङो आरो जाय बाथ्रायानो जाबाय आंनि सासेया बेफोरबायदि नङा। प्राय निजेनि गोसो थोनायखौ बा निजेनि गोसो थोनायनि सायाव इमान फोथायनाय जे आंनि सासेया बेफोरबायदि जानोनो हाया। नाथाय नोंथांमोननो आङो खोन्थानो सानो जे बे दुनियायाव हिनजाव मानसिखौ फोथायनो गोनांबाथाय बियो सासेल' आरो बै सासेया सोर बेखौ आं नोंथांमोननो लास्टाव खोन्थागोन। नाथाय बयनिख्रुइ सिगां नोंथांमोननो आं खोन्थिनो नाजादो दिनै माने इमान थाखा गोनां कररपतिनि माने हिनजावफोरा दिनै माने गुबुन हौवाजों गोसो थोनानै थांगासिनो दङ डिभर्स लानानै आरो लोगोसे बै हौवाजों बोसोरनै बोसोरथाम थानानै गथ' सासे सानै खांनानै बिनि उनाव बिनि सा सम्पत्ति जि दङ गासैखौबो माने लुथिजोबनायनि मोनसे बिजनेस टाइपनि दा सोलिगासिनो दङ। नोंथांमोना मिथिनो मोननाय बायदि नै सासेखौ नाय, बे जाबाय हार्दिक पान्डिया। नोंथांमोना गासैबो बेखौ मिथिगौ, बिराद गेदेर क्रिकेटार आरो बिहा ना गारि गुरा धन सम्पत्ति थाखा फैसानि जेबो अभाबानो गैया, थेवबो बै हौवाखौ गारनानै दिनै गुबुन हौवाजों बियो थांनो ओंखारदो, डिभर्स लायांदो आरो लोगोसे डिभर्स 70% बिनि जि सम्पत्ति दङ बेखौ माने बियो दाबि खालामो। थिग बिदिनो नोंथांमोना आरो सासे क्रिकेटार नोंथांमोननो खोन्थानि, बे जाबाय महम्मद शामी, जोंनि क्रिकेट जगतनि बिराद माने मोजां बलार, फास्ट बलार सासे। बिनि हिनजावाबो बिखौ माने गारनानै गुबुन हौवाजों माने थांनो थाखाय डिभर्स लाबाय। आरो नोंथांमोना मिथिनाय बायदि बेफोरबायदि क्रिकेटारनि माने धन सम्पत्तिनि जेबो अभाब गैया, ना थाखा फैसानि अभाब दङ, ना गारि गुरानि BMW कार नांगौ, जि नांगौ पुरा लाक्जारि माने लाइफ बिसोरो माने थायो। नाथाय बै हिनजावफोरखौ नाय आरो जोङो फिसा फिला भिखारि बायदि मानसिफोरा जोङो बै हिनजावफोरखौ फोथायो, जाय हिनजावफोरा माने जेबो गेरेन्टियानो गैया। आरो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना मिथिना लानाया मोजां, दाबायदि सेंग्राफोर नोंसोरो बयनिख्रुइ मोजाङै मिथिना लानाया मोजां जे हिनजावफोरखौ फोथायनो जेब्लाबो माने हाया। बिसोरनि गोसोआ मब्ला मा सानो जेब्लाबो बुजिना मोना। बिसोरो नोंनिख्रुइ जुदि साबसिन सासे मोनोबाथाय बिसोरो पाक्का थांथारगोन आरो बिदिनो दा जागासिनो दङ। नोंथांमोना आं मोननो थाखाय आरो मोनसे एगजाम्पल नै बिथांखौ नाय, आरबाज खान, सलमान खाननि बिदा। नोंथांमोना मोजाङै मिथिगौ आरो बै बिदाया हाबा खालामदोंमोन बै मलाइका एर'रा खानजों आरो हाबा लानानै बोसोरथाम बोसोरब्रै थानायनि उनाव बा 6 बोसोरसो थानायनि उनाव बेबो डिभर्स लानानै दा गुबुन हौवाजों गिदिंगासिनो दङ, गुबुन हौवाजों रिलेसनशिपआव दं। गतिके जायफोरा सानो जे नोंथांखौ बा सेंग्राफोरखौ बुंदों आङो बिखेखयै जे गरिब जोङो आरो बिनि सायाव माने बिसोरनि बायदि थाखा फैसा रां रुफा जेबोआनो गैया। गतिके बै हिनजावफोरनि सायाव बा हिनजावफोरनि उनाव गिदिंनानै टाइम पास खालामनो गार, लेखा फरायाव ध्यान हो, गुरुत्त' हो लेखा फरायाव आरो निजेनि बिमा बिफानि बाथ्राफोरखौ खोनासं। खारन बेफोर हिनजावा आं सिगांनो बुंनाय बायदि जेबो गेरेन्टि गैया जे नोंजोंनो बियो थागोन होननानै। बियो साननै उनावनो नोंनिख्रुइ जुदि साबसिन सोरखौबा मोनोबा बैजों माने थांनाया गेरेन्टिथार। बिनि थाखायनो बारा हिनजावफोरनि सायाव फोथायनाया मोजां नङा आरो गोसो थोदोबाबो गोसो थो, नाथाय मोनथारगोन होननानै रावखौबो गोसो थोनो गोनां दरखार गैया। आरो बिदि नङा जे बै सासेयाल' हिनजाव, दुनियायाव जेब्लासिम गोसो थोयो अब्लासिमल' जोङो जोंनि गोसोआव साननानै लायो जे बै हिनजावनिख्रुइ माने साबसिन हिनजाव आङो जेब्लाबो मोना बा बै हिनजावनिख्रुइ साबसिन हिनजाव जेब्लाबो गैया। नाथाय हाबा खालामनानै जेब्ला बोसोरसे बोसोरनै थांगोन बिनि उनाव
पस्तायगोन आरो सानगोन निजेयानो निजे मा दायखौ आङो मावफ्लांदों आरो बिनि थाखायनो बेफोरबायदि गोरोन्थिखौ दा माव आरो बे दुनियायाव जुदि सोरबा माने हिनजाव फोथायथावनाय दोङोबाथाय बै हिनजावा सासेल' आरो बे जाबाय निजेनि बिमा आरो बे बिमानि अनगा गुबुन रावबो हिनजावखौ फोथायथारनाङा सेंग्राफोर आं गले गले बुंबाय दोङो साबधान था बेफोर हिनजावनिफ्राय आजिखालिनि हिनजावफोरा डेन्जारास बिसोरनि दिमागफोरा मब्ला मा सोरखौ लुथिनानै थांगोन मब्ला सोरनि माने बिखाखौ खामग्लिनानै थांगोन बिनि कुनु गेरान्टि गैया दिनै हार्दिक पान्डियानि बाथ्राया माने खोब भाइरेल जागासिनो दङ बे बाथ्रा मोनसेया ससियेल मिडियायाव मानोना बिथाङा माने हाबा खालामदोंमोन सासे सिगांनो हाबा जाखान्दा हिनजावजों नाथाय बै हिनजावखौ इमान अननानै इमान थाखा फैसानि सम्पत्ति गोनां हौवा सासेया हाबा खालामनायनि उनावबो बिनि गोसोआ गोजोनाखै आरो बियो गुबुन हौवाजों बिदिनो थांफिनदों आरो लोगोसे ससियेल मिडियायाव आजिखालि खोब मोनसे माने बाथ्रा सोङो जे हाबा जानायनि उनाव हौवाया थैबाथाय बै हिनजावा हाबा जाफिननो नांगोन ना नाङा नाथाय गोबाङानो बेखौ माने हाबा जाफिननांगोन होननानै एन्सारखौ होयो कमेन्ट्सआव नाथाय दिनै जेसेबां माने बिदि धोनि मानसिफोरा हाबा खालामदों बिदि हौवा थैजानाय जेरै हार्दिक पान्डियानो जा बा महम्मद सामियानो जा आरो बेफोरबायदि गोबां दोङो सिगांनो हाबा जाखान्दा नाथाय बिसोरो दिनै इमान थाखा फैसानि माने माबा जानानैबाबो बिसोरखौ गारनानै आरो गुबुन हौवा बिसोरो नागिरफिनदों बिथांमोना आरो मोनसे बाथ्रा मिथिगोन ना मिथिया दिनेश कार्तिक सासे क्रिकेटार दंमोन जायनि गथ' सानैबो दंमोन बैनि हिनजावा गावनिनो लोगो मुरलि बिजय होननानै इन्डिया टीमावबो गेलेदों आरो चेन्नाइ सुपार किंसआवबो गेलेदों बियो आरो बिसोर सानैबो खोब लोगोमोन नाथाय बै लोगोजोंनो एफआइआर जानानै गोसो थोलायनानै उनाव जेब्ला दिनेश कार्तिकआ मिथिनायाव बेखौ डिभर्स होयो आरो बिदिनो माने धोनि मानसिफोरखौ नागिर थाखा लुथिनायनि मोनसे माने बेलेग उपाय बिथांमोना दिहुनदो आरो बिनि थाखायनो आं होनदो साबधानै था दिनै हार्दिक पान्डिया खारग'दो मात्र मोनसे कारननि थाखायल' बिनि जेसेबां गारि गुरा दङ हा सम्पत्ति दंमोन गावआ जेसेबां थाखा फैसा खामायदोंमोन बा जेसेबां न' दुवार बानायदोंमोन बेखौ एक्सुवेलि गावआ हिनजावनि नामावबो बानायाखै आरो गावनि नामावबो बानायाखै बेफोरखौ गासैखौबो बिमानि नामावसो दंमोन नालाय दिनै बियो खारग'दो नङाबा बिनि 70% जुदि सम्पत्तिखौ लायोमोनब्ला दिनै हार्दिक पान्डिया भिखारि रखम जालांगोन लोगोसे शिखर धावन बिथांमोना आरो खोन्थानो बावदों आङो शिखर धावन होननाय सासे क्रिकेटार दंमोन बेबो सासे माने हिनजाव मानसिखौ हाबा खालामदोंमोन जायनि माने गथ' सानै थाखानाय आरो बेबो थांनाय बोसोरसो शिखर धावनजों माने डिभर्स लादो आरो बिनिफ्रायबो गोबां रां रुफा माने लानानै बियो केसाव देरहानानै बिदिनो थांदों गतिके बिनि थाखायनो गले गले आं बुंदो साबधानै था बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव लेखा फरायाव ध्यान हो उनाव माने नों नागिरनाय बायदिनो मोजां हिनजाव नोङो मोनगोन बै सासेयाल' हिनजाव नङा दुनियायाव आं गले गले बुंदो बै गोसो थोनाय टाइमावल' जोङो बै सासे हिनजावखौ सानो जे बि बिराद मोजां हिनजाव बिनि बायदि हिनजाव आङो जेब्लाबो मोना नाथाय हाबा खालामनायनि बोसोरनै बोसोरथाम उनाव मिथिगोन जे गोरोन्थिया मा जाखो गतिके जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोफोरजों पक्का शेयार खालामथार बे भिडिअखौ जाहाथे बिथांमोनाबो नायो बे भिडिअखौ आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।